हामबाय कक्टुम नायदोंनो जों दिनै अरगो कायसा कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सि बाय खबजाक कायसा सिनि बाथुजों बुमा बुखरि बुखा बुखरि बरनो जों खानागा ससियेल मिडियानि माध्यमे खानामोन बिसिम दिनो जों दिनै बरनो किसि सासिनि तेलामरा YTF बाय संसाजाक सिनि सिख्ला बदलक बरनो सुबानान बागै जों किसा फायलायगोनि इनके जों नायमानखा गोबां तिब्रा खास्तेव सिनि तिब्रा सब संरक बियाल बिपद बिरमान अब हायनि दं जे जागा बियाल बिपद बिरमान मा जागाव सिनि बुवाग्रानि फैगोन बायना जत तिब्रा सारनो हामजा खायनि बिसिथिनो सुबारि हिंदायगोन बिसिथिनो जों दिनो फायसो बायदिया बिनि सिनि अर अ जे गरिरनो सुबानान बागै ब्लाय सिनि तेलामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट गरम गोनां सारपाथान बिनि साइटक मं सिनि वाइस प्रेसिडेंट सिनि सेक्रेटारिस ए बेबाक सिनि YTF नि आदं संसाय दंमोन बिसिनि जों दिनै किसिसा जे सिनि मानमानि अपनो जों गरम सुबा फैदि हामबाय सान जों दिनै बुबाग्रानि दागे मंबाय सिनि तेलियामुरा डिस्ट्रिक्ट कमिटी YTF तै कृष्णपुर कताल ब्लक कमिटी खाजाक तै सिनि खागोना yang खरकसा खामारबारनि चेयरमैन बसनो चिनि लगे फाइगै जों जेरो जागा मुंगिया कमी जेउ दिनो गतना गति थांमोनि सराय खरक ब्रैनो याहागै दिनै बुमाव फाराव याहाय कलां जाखा मताय तलां थांखा बनि बागै जों सिनि YTF नि तरफ थेके किसा मिसा जों जे मानसाक जरतै सुबाना बागै हिनै जों दिनै आरो जागा फाइसक फारिजाक सिनि सिखला बदल संबर जागा नि उखलागो दंगो हानि वर्किं प्रेसिडेंट दंगो तै yang वाइस प्रेसिडेंट दंगो तै हे yang बसिनि कृष्णपुर ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट दंगो तै सिनि बिजय दंगो सेक्रेटारि दंगो तै आनि उखलागो हायना हाय बनि सेन बा हायनि सेक्रेटारि जे जों मान लाइसाक जे सिनि जे फान दंसाक जतन जों अर जागा सिखला तै परे गै परा पाइमनि याक बेकार क्लाइजाक जराय मांनो तो फानो बुबाग्रा दागे मंनो जों पालन खायगै दिनै जों अर जागा किसा मिसा सुबाना हिनै माइरं 50 केजि तै आलु दंगो र पियाज दंगो तैबो दंगो थक दंगो बेरमा दंगो जे जों मानसा सुबाना हिनै दिनै जों फायलाय खारो